गसाइगाव समष्टिनि MLA माजेन्द्र नार्जारी बिथांनि जे हरखाब रुंसारि जानाय खौरांखौ जों खोनानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोनदों। गिबियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आफा अबंलावरिनो आर'ज खालामग्रोदों रुंसारिनि जिउ सोलेरा सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थानो हाथों आरो बिथाङा गोलाव सम गसाइगाव समष्टिनि MLA मोन। हय बिथाङा BPFनि MLA मोन, नाथाय बिथाङा सासे बर' हारिनिनो बर' बिमानि उदैयावनो जोनोम मोननाय सासे बर' सुबुंमोन। दा बिथांनि हरखाब बे रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय हिज ए पलिटिशियान्स जोङो दुखुआव जोङो दुखु मोनफाबाय आरो बिथाङा गावनि न'खराव गावनि बिसि गावनि फिसाला सानै आरो फिसाजो सानै जे बिथाङा बे मुलुगाव नागारनानै थांबाय। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै न'खरनि सोद्रोमाफोरजों जोंबो बे दुखु समाव जों बिथांमोनाव बाहागो लाफाबाय आरो बेखौनो जों जोबनायाव आर'ज खालामनो लुबैयो गोबाव सम पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानाय मानगोनां माजेन्द्र जे नार्जारी बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव जाहाथे अराय सम आलो गोजोन जानो हाथों बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आर'ज खालामबाय।